चिरां जिल्लानि बिजनियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दावबायफैदों। चिरां जिल्ला बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना दावबायफैदों। मख'जाथावदि बिथांमोना फुंनि 10 बाजिनिफ्राय लानानै बिजनि खादौ गामि खावाथिका गामिनि गोरिब नखरफोरखौ लोगो हमनायनिफ्राय जागायनानै बिजनि एसडिअ अफिस, पान्डव गोजौसिन फरायसालि, पानबारि गोजौसिन फरायसालि, मालिपारा ओनसोल, सुबाइजार देहा फाहामसालि, उलुबारि फरायसालिफोरखौ नायगिदिङो आरो बिथाङा बुङो दि बिजनि एसडिअनि गासै बिथिंनि अफिसारफोरखौ लानानै गोबां बिथिंनि जौगानाय खामानि मावनायनि सायाव सावरायलायदों होननानै आरो बिथाङा बुंबावो दि गोबां अफिसारफोरा नांगौबादि अफिसाव फैया। रायजो राजाफ्रा खस्थ' मोननो गोनां जायो। रायजो राजानि थाखाय सम होनांगोन आरो जौगानाय खामानि मावनांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बिजनियाव फैनायनि थांखिया मा? बिजनियाव सिभिल एसडिअनि अफिसाव गासैबो डिपार्टमेन्टफोरखौ लानानै जों दिनै मिटिं लादों जे बिजनि ओनसोलनि जौगाथायारि हाबाफारिफ्रा मा जाना दङ, अफिसफ्रा बोरै सोलिना दङ आरो दिनै गासैजोंबो रायलायनानै आं बुंदों जे गासैबो अफिसा साफा जानांगो, क्लिन जानांगो, बेजों लोगोसे अफिसारफ्रा टाइमलि फैनांगो आरो रायजो राजाफोरनो सम होनांगो। माने गोबां समाव अफिसारफ्रा रायजो राजानो सम होआ, दा ओंखायनो अफिसारफोरखौ बुंदों जे रायजो राजानो सम होनांगो आरो जिफोर जेंना दङ बेफोरखौ सुस्रांनायनि थाखाय हाबा मावनांगो। नैबे सरकारनि नङै फरायसालिफोरा जाय भेन्साराव दङ, माने गोबां फोरोंगिरिनि माने गोसोआव सोंथि सिखांदों गावसिनि माने साख्रिया माब्ला जागोन। 6.3 जि बिटिआर एकर्ड, बिटिआर गोरोबथानि क्लज बायदियै बिनि हाई पावार कमिटिया खामानि मावगासिनो दङ आरो आं सान्दों बारा गोबाव जानाय नङा, खम समनि गेजेरावनो बियो इमप्लिमेन्ट जागोन। सारा बेनि सायाव मा बुंनो सानो? आदसा, दिनै जों खोब मोनसे गोजोननाय मोनसे समखौ जों मोन्दों। मानोना दिनै 15 बोसोर बिपिएफनि राजत्व कालनि उनाव दिनै जोंनि इउपिपिएलआ दिनै सरकार गोदान दानानै जोङो सरकारनि माखासे जिखिनि मोनथाय जिरादफोर जों मोननांगौ गोनांफोर बेखौ जों दिनै मोननो हानायनि लामायाव फैदों। आरोबाव दिनै जोंहा जोंनिनो बिटिआरनिनो चिफ दिनै प्रमद बर' सारा जोंनि बे बिजनियावहाय दिनै गिदिंला फैनानै दिनै जोंनि जिखिनि जेंनाफोर बेफोरखौ नायस्रांफैदों आरो नायस्रांफैनानै बिथाङा माखासे खामानिफोरनि मावनायनि जिखिनि सुबिदा बा माखासे जोङो जे रोखोम मावलांनांगौ बा जोंनो माखासे जौगाथायनि माखासे जिखिनि स्किमफोर लागोन बा माखासे प्रकल्पफोर लानानै दङ बेफोरखौ दिनै फोरमायलांदों आरो बेखिनियावनो जों खोब गोजोननाय मोनदों जे जों जुदि जों मोजाङै मोजां सारनि बुंनाय मथे जोङो जुदि इन्टारेस्ट लानानै रायजो राजा बयबो सेंग्रा सिख्ला बयबो जुदि लैहोर लैहोर फैनानै बिथांनि जि बिथांखिफोर बे बिथांखिखौ मावनो लानायाव जुदि मदद खालामोब्ला जों निस्सय जोंनि जायगायाव जों जौगाहोनो हागोन। बेनि थाखायनो आं दिनै सारनिसिम आं दिनै आंनि थरफनिफ्राय साबायखरबो बावदों आरो आङो रायजो राजानिसिम आंनि बे गोजोननायखौ आं दिनै फोरमायदों आरोखि। आरो बेजों लोगोसे सार जे प्रमद बर' सारा फैनानै माने गोबां बिथिंनिफ्राय जे जौगानायनि खामानि मावनायनि जे थांखि लादों बिजनियाव फैनानै, दा बेखौ जाफुंगोन होननानै सानो नामा नोंथाङा? निस्सय जागोन, बे निस्सय जागोन। समा जिहेतु जों दिनै कर'नानि थाखायनो जों दिनै माखासे समखौ जों मोनाखैमोन, नाथाय दिनै कर'नाया लासै लासैनो जोबलांनायनि लामायाव फैनाय हिसाबै माखासे स्किमफ्राबो दिनै जेनेबा एनरेगाफोर, बे एनरेगानि खामानिया फैगासिनो दङ बा बिदिनो माखासे गिदिर गिदिर खामानिनि डेभेलपमेन्ट बे खामानिनि माखासे सुबिदायाबो फैगासिनो दङ। जों माथ्र समखौल' जों नेनांगोन, धैर्य हमनांगोन। जों हाखु दाखुयैनो दिनै जों गासिबो मोनजानो लुबैबा जों जानाय नङा। बिनि थाखायनो आं निस्सय सानो सारा दिनै जिबादि बुंलांदों बे निस्सय समाव जाफुंजोबगोन आरो लोगोसेनो जोङो माखासे डेभेलपमेन्टनि गेजेरजों जोङो थांनानै थानो हानाय बे राहाखौ जों मोनगोन निस्सय।